गाबबायसो ओमफ्राय खाजोला मोजां जालांसै आहासो मिनि मिनि मोदै गलांसै ओमफ्राय सेस बड'फा सानफ्रामबो सोलियो नालाय ओइ गारि थांसिगोन 10 थाखा मोनबाय आं नै लामायाव 10 सोरबा दख'ना लादोंमोन खोमा खाफाल होनदो बे जाहैबाय दाउस्रि देलायनि आदार दौलायनाय नामा थांलाय हे लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअ थ' जोंहा दिनै गायगोन लाइ खुन्थिया गाहाय लाइ खुन्थिया गाहाय लाइ खुन्थिया गायगोन जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि जख'न्थाइनि लाइ खुन्थिया गायगोन गाहाय लाइ खुन्थिया दिनै जानुवारिनि 4 तारिख ओमफ्राय जोंहा मोसाग्राफ्रा ओइ नायहरनाङा लाजि आङो ओमफ्राय जोंना बे मिटिंनि थाखाय प्रेक्टिसा बोरै सोलिगासिनो एनसिसिनि मोसानायनि नोंथांमोननो देखायलांगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो गाइसबो हाबाफारि दान्दिसे समनि उनावनो जागायजेन सफैनाय साफ्रोमखौबो जोंनि गाहाय खुन्थिया गायसननाय बे थिलियाव फैनानै गाहाय खुन्थिया गायसननायनि सिगांनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि धोरोमारि गथ'फोरनि आर'ज हानजा बिथांमोनजों गाहाय खुन्थिया गायसननायनि सिगां बिथांमोननि आर'जनि हानजाजों बेयाव नायगिदिंनायजों लोगोसे हाबाफारिखौ जोङो गिबियाव मावग्रोगोन बेनि उनावनो गाहाय खुन्थिया गायसननाय जे थिलि जों बेयाव थांगोन दा बेनि थाखायनो बे हाबाफारियाव बाहागो लानो होननानै सफैनाय साफ्रोमखौबो आङो नैबे हाबाफारियाव बाहागो लानो गुरै खावलायबाय बाथौ धोरोम बिथांमोननि जोंनि दौरि बाबा सासेखौ आफादगिरि बिथाङा मान बावगोन बेनि उनाव सत्संग बेनि उनाव बाप्टिस्ट मण्डलनि बिथांमोननि अस्त्रखौ मानगोनां इउजि ब्रह्म सार बिथाङा गांसे मानबावगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि थान्दै जौखोन्दोआ आबुं जाफुंनांगौनि थाखाय गायसननाय हाबाफारियाव बयखौबो जयैनो फैनानै बाहागो लानो थाखाय आं गुरै खावलायबाय संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा गसाइ अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा गसाइ अनलायनाय सहायनाय हाथों आफा गसाइ हारि मिथिंगानि खैफोदाव नोंनिनो अननायजों सोरखिनो हाथों आफा गसाइ Jai Purata Pani! Jai!
Hei para sahabatni, para hari ini, Bonde Purushottamam, Bonde Purushottamam, Bonde Purushottamam. दिनै बेवहायलाय खुन्थिया गायजेनगोन थाखायनो मोनब्रै धोरोमनिफ्राय लेंहरनाय जादों बाथौ धोरोम ख्रिस्टान धोरोम जयगुरु आरो ब्रह्म धोरोम मोनब्रैबो धोरोमजों फुजा होदों ओमफ्राय लाइ खुन्थियाखौ गायदों मोजां थांबा नोंसोरखौ मानो लानांगौ नै नोङो मोसाग्राया मोसायाव फैनांगौ जोबगोन आङो थांदो ओरै जोंहा बड'नि बिफा
Ada Kamando ओरै NCC नि बायदेव सानै नायलाय भिडिअ लाबानो बिदि होनो बियो बे थांखिफोरखौ लानानै 3 तारिखआव जोंहा एबसुनि फ्लेग होस्टिं दङ फुंबिलियाव आरो बेनि उनाव जोंनि मुंख्लंफोरनो बिबार बावनाय गुबुन गुबुन हाबाफारि जागोन सानजौफुआव सोलोंथाइ उदै सादों गोबाहां माबाहां जादों गाबबायसो ओमफ्राय खाजोला मोजां जालांसै आहासो मिनि मिनि मोदै गलांसै ओमफ्राय सेस गेस बे फुङाव 5टासो मुलि जानोसैमोन आं सानफ्रामबो सानबासो मुलि जादों गेसनि सोरबा बेमार जानानै कन्ट्रल हाया बायदि गाबो गोरलैया रानि बाव जिरायफैलाय आब'आ गाबदों नायलाय मानो गाबदों आब' होनलाय मानो गाबदों आब'आ फाराम सोंनायखौबो माथो होला गैला आब'आ दे ओंखाम जाखांनायनि सोरबा ना मोनजादों ना मोनजायैनि दावराव जोंहा ना नो खोनासं बे ना मोनजायाखै सोरबा ओइ मा होनदोंमोन सोर होनदों माबायदि ना लाग्राखौ अ आदा होनदों गावस्रा भाइ होनदों ना लाग्रा भाइ होनबावनो नै खोनासं नोंसोर नाजों अमाजों जादों ओरै गाबगासिनो मालाय सासेया मबाइल मोनैनि गाबदों आरो होबाव दसे लानो बेसरा मबाइल गैयैनि गाबदों मालायसो मबाइल सैग्राबो दंलायो 10 टकाल'थार आसरितसो खाफाल होनदो खाफाल होनदो अ बिदि खनदों नोङो हासफोराव लाबो जोंहा थङालिया हासफोराव लाना फैगासिनो 10 टका फैसा मोननायजों नै ओरैबायदि थाबायखायो नायदोलाखाया मानसिया लाबोदों हास मुलाया नै जाम्बिलाय ना मोनजादों नोंसोरो दामि बासो मोनजायामोन आंनो थोआसो बे खननो सरायनो फैसा मोननायजों गोसोम थुलजों खोमाना जाम्बि नोंना गेस जानायफ्रा हामलाबाय थादों एनसिसिफ्रा खात बिदि जों होसोलाबायो फैसा मोननायखौनो मा मुलि मानसिनि जाहाबाय NCC गोजा सान्दुङाव सानफ्रामबो सोलियो नालाय ओइ गारि थांसिगोन नामा बड'फा बाय बाय उदै साना जि गाबबायलै दसे राभा फैगोन दे आरो नोंनियालाय मनिका ब्रह्म আমাৰ যোনবোৰ কুৰাছ টিম বিলাক অদালগুৰিৰ পৰা আহিব তাৰপিছত আমাৰ ইয়াত যিখিনি সকলে গাইছে ইহঁতকো জাক জাক টাইম ওলাই টাইমখিনি মিলিব ইহঁতকো ইহঁতৰ লগত ভাগ ল'বলৈ দিম কাৰণ কুৰাছ তো गाइस मन जों प्रेक्टिस खालामबाय थानोसै दिनैनि भिडिअ एसेनो जोब्बाय थाथों हमथागौ बुङाखैनो नोंलाय ओरै खनसे बोरै खनसे नांगौ बे जाहैबाय दाउस्रि देलायनि आदार दौलायनाय नामा मिनिथारा मोसाग्राफ्रा इसेबो जोंना
sir. Jerai. Harang deh. Unau. Aduh singtin. Eba singtin.